ओंखाम जानाय जों ओंखाम जानाय रंगोले नांगोलै थाजानाय थावगोले नांगो जानाय थाव एनजा गोथाव जाखादों बानायनो हामदो दिस' बिदिसो जानांगो फटला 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 नोंबो इदि खालामबा हिनजाव हरनो हागोन ना हो हिनजावनो बारा जागासिनो होनना दा हरद' हिनजावनाव दायो सरगोन बनि हिनजावा फैसा मानास खाथि नोंनिया फटलनिया नोङो नों मानो बाइकखौ लादिया दाख्लै साइमा लाबाय थानायमोन नों होननायखाय नों लाबाय होननायखाय लुगैदो समाव मोनगौमोन ना मोनदों नङालै बिराद फाहामनांगौ जायो बिदि बोराय गारिखौ फाहामनाखायो सार दाख्लै फाहामनांगोनब्रा दा फाहामनानै सामस लालायदो खाजाया सामब्राम गुफुरखौ होनालै मानसि मोनामो होबा मानसि हाय पटला आलु बायलै आलु बाय बादाम फैदों खोमा टाइगारनि गारिखौ सोलोंनो मोनसोदों नोंसोरो बादामनिखौ बादाम फायबा गैला आरो दा फैनो हाबा लामानो बायबाय हालुखौ बोरै रस खालामदों मानसिया मानसिया हाजोब्बाय खामाफोरा दोनखादो इनो दोनखादो बादामा दोनखादो इनै साननि खाथियाव मैखि दोनदोंमोन जों जाना हो नों फैखायो जाबायना खोब जायो नै लागायबाय बाय जा लेट जादोंलै दुगैबायना एसे बाय लाबो हैना हा खालाव खैथि जादों जाखांनानै मा बुरजा जाना आं दाख्लै बेबा लान जाबाय बा उदै साफैजोबदों दां बारा जाबा खालाव गोरान जादों खोमा खालि मोनसे देलाना सिया गैला बाल